खुलुमबाय का तावते बुक्सनो आं नरनि दीपक एंटरटेनमेंट YouTube चैनल तावते बुक्सम तिनी नरन थानी अच्छा फुनिंग इंटरव्यू सिनी ऑनरेबल मिनिस्टर सर विसिगिट तहरम गुनां बोबाई फुनिंग इंटरव्यू नरनो फुंनाय तावते बुक्सम बा खनारिनाय नर बिदुनि पुइला निसमि पाइथाजरा ताम तामसाका केसा खलाना निसाय तबदि बो मिया बिनि ऑफिसो गुनां मिनिस्टर सर BSF नि IG रंनो नहुनय जतनि कतर तिरफ्राहानि BSF रंनो निहनुय बो बॉर्डर नो तेबो क्राक खाय टाइट खायनानि बागै बो बेलाय खाय चेतना नाजाक आबनो तयनु बो मिया डिस्कास ट्रक खायलेका हाके बो बिनि बिदि रंनो रंनो खाना उदाम उदाम नो मा जागा थां थाङै बॉर्डर एरिया रगो इलिगेल्स रंनो फाइमानि रंनो बो रमबानि रग आबो हायरनो तयनु बो वानसु काना कि अबो जतनि हेडक्वार्टर्स IG DG अबो हायरक बाइकक सालायय अबनो बाहायके समाधान देखायमान न बो वानसु काना अबनि बागै बो कक सालायमानि अबनो तय बोनो इंटरव्यू खायमानि तामसागा नरक बिदुनि पुइलानसिम पाइथाक जरा खनायनागि आबनि परे पाइथाको आं नरनो तेकिसिसा कक सायखनारिनाय खुलुमका सर किताब बिजिनि बागै आं गुताव खाय किताब डिउटि होबला नना किताब जे नोंमिया BSF हेडक्वार्टर थांगय आइजिरो को डिस्कास खायमान आंथे बरनो सानि अफिसर इगनाव सिना द बेलाय के तांग को आबरा तय किसा ताम ताम कक लामु हा किसा खराना मुसुं तय आनि चैनल बिजिं तय लुकरनो किसा खनाना मानता द आबो किसा सायखना दिसा ताम ताम का BSF बॉर्डर नि तय जे बॉर्डर आंथ बरनो रिगिना खायतंगो हा आंथ बरनो रिगिना हाका आनि अफिसो नि साबजा कमानि गे DO IG ट्रांसफर मनि बागै कोताल IG बाय मालायसनि कोताल IG नन रिंखाता गे सालायका हमनो जे ताबुक तो बांग्लादेश जे परिस्थिति अब बेलेकिनो हामियांगि दंगो गे जोंथ त्रिपुरा हावो बरक तो कामखै सेमेब्ला सिनि हिस्ट्री रखुरा सिनि हिस्ट्री रखुरा साइखनारि बे केसं मेजॉरिटी तो मनि ताबुक जों माइनॉरिटी नgi थांका कामिंखा रक साव पता गे जों ताकतिबो सिरिमानि किता बांग्लादेश जे परिस्थिति आबनि बागै तेबो इनफिल्ट्रेशन नgi मानो अबिते ओंखाय आबुन बागै जाते जे जागा फेंसिंग याखो अथवा कालबार डक दंगो आ दोनो रगनो दाक्ति मुथुबनानि आकबरक साकादा ओंखाय ते बॉर्डर न तेबो काहामके सिल खलायनानि आकक साका ओंखाय बरबो सावो जे ताबुक सुदु BSF सिमिया इवेन CRPF TSR बो दंगो माने डाबल हाइके तो निजाको ताबुक आमतिया जे कुनु परिस्थिति न मुकाबला खायनानि बागै रेडी खाय तो निजाक कुन तावाना दी सर हिंसावता ब्रो तेसा खुनाय तम सर तेताम ताम सालेका सर किजा दिस ताहां पे थांके अब नते सालेके आं तो बरनो सराय केनसाका जे त्रिपुरा हावो एमन परिस्थिति जाते तांथुं जे जों लाइथांनाय बिसिरगो जे नुगमाहाय आं निजि बायथां 2019 ते 2021 बायथ्रगो जेबे आं निजि बॉर्डर थांगै मा रमिखा आमते हाय परिस्थिति फायाजात नानांगन हिंसागता के बरबो सावो आउ सुं तो ताबु CCTV कैमरा रबो हेपा बायखा ताबु काहाम न चलि दङ इन प्लस एकदम उनि आमति सर माने बाक्सा रांरक नाहाबै बयजन रक दङ आमति दुइ तीन जन रक कासारिबो आमति हेरक सालायखाता आरो के ताबु सिन थाने जदि कुनु माने बिसिंति खबर रक मानका हंकाय जों डाइरेक्ट IG बाय कक सानायते जे आमति जागाबो आमति हेंना नाय दङ प्रोटेक्शन रेडी एकेबा बरंनो कासनानि मानायनाय के बरकबो IB बंनि BSF नि IB बो दंमला IB रक जतो माने एक्टिव खाय रिजाक जाते कुनु खायपा न गासै मान्य आमनि व्यवस्था नाजाक खायता बेलाय हामबासार नंगाबो हायके तेपसानि बागै जे सामुं खाय तंमानि नं नना उडाम नंगो बॉर्डर रक थांगै गोबांमा आंनि इलिगेल खायखाय राइडा तेके हाबि तंमान नंगाबो मथांनानि बागै खूब चाइतो आरो थाङै BSF रक सालायमानि बु हायके ताबु नंगा वानि रमि खेबले आं डाइरेक्ट पाबो कायनि नखा ओंखाबो न लकरनो किजा आं खनारिना मुसंमानि बा साइमानिना मुसंमानि सिनि बरम गोनां सर नं जेताबो एमनखाय सामुं काहाम खाय तंखा आबो जत बरक लकरक साइमियाब्ला ओंखाय नंबो साइमियापन कुनुया आसलखाय चिनि प्रोटेक्शन नंगन आमु सासलको बुइनो साइमानि दानि आमु आनि नाहार मुया तेकेसा कक संना मुसं सर जेताबो 20 तारिखो जे होम मिनिस्टर अमित शाह फाइमानि बिसिं तुइ कुनु ककरक सालायमान तंग सिनि एकट न तुइ जेबो बागारनि एकट डाक्तिनो इमप्लिमेन्टिं नाय आसुलेर गलाग
যেমন নাগাল্যান্ডनि NSC आयेन संनिहाय जे प्रसेस बंनि आसुगलेरि दङ बंनि इमप्लिमेन्टिं या आमते हेइन गलाक तिनि होम मिनिस्टार सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि होम मिनिस्टार बजथेस्थ माने बुजिजाक जे त्रिपुरानि अवस्था त्रिपुरा तांगे अमहाय ननकि प्रासा भाइके माइनरिटी इनका बबो आदिनो राजबारि वसे प्रोग्राम गबा आगि राजा रको बुति राजानि आमालो बुति जक तमानि बबो बुजिका बरकतो अब नुखान सेमन प्लस आईबी रकनि रिपोर्ट बतंगला त्रिपुरानि इतिहास ताम तमानि ताबु तामन खबर बो साबिमान हाके सर दक्ते नंनाय ना दाक्ति नंनाय आबो नं कैते कैसा क कबमा लोको रकनि सुमुंगा बताबुक जे फाइ तमानि उ जे थुइलाय फाइलाय तमानि जे अरसा रक लायु तिरिं रग टंग थकलाय माने प्रत्येक बছर आं साजागिया आबो किसा प्रत्येक प्रोग्रामनो साव आबो इवन जरा सोशल मीडिया वो ताबु रील्स खाने पेनुथुं ब्लॉग खाने पेनुथुं नदी आ विषय रो केबो डिस्कशन खाया आंखै जो तनो कोइनान जोंगो सालसा आं लाइव खाइ सानान बसिन दङ जे जों रील्स खाइतानि रगो अथवा ब्लॉग खाइतानि अथवा सोशल मीडिया जों ड्राग अवेयरनेस नि कोग्रखि सादि साइमे आंबो तो साइमे लेहायदा आंबो तो पब्लिक नि बागै गाहाम आबो नों ब्लॉग खाइने खाइनि व्यूअर्स से बारिनाय नों रील्स खाइके निनी लाइक बारिनाय व्यूअर्स बारिनाय काबो निन बागै बो गाहाम पा लुकरंनि बागै बो गाहाम चिनि तिप्रासा सिक्ला बोसारक एमन अवस्था थां होइबायखे माने चिनि तिप्रासानि नेक्स्ट जेनेरेशन जे तामुंनो अ जे सिक्ला रकनि बागैता आबुनि रिजल्ट आबुक मानगला किन्तु ते 15-20 बोसोरनि परेसे जों आबुनि रिजल्ट साइमाननाय आबुनो जों गार्जियन हिनजांनाय रबो किजा माने हजाक तंना नांगौता ओमफ्राय हजाक बोलते इन द सेन्स जों नुगो जे जोंनि गार्जियन हिनजांनाय रबो जों निजेरा बुता जतसे जों निजिसे नोंनि केफेक बेसां दाम हिननाय आमरो जों साना नांगौता ससियेल मीडिया वो जरा ब्लॉग रील्स खाने जो ना कोइनानि मुसुङो जे जों ओ मेटर रकनबो किसा फुनु देखिजा सादि जोंथ' एवारनेस खाइन दङ आंथ' पार्टीनि प्रग्रामाव फानो जेखुनु प्रग्राम जोंनि प्रग्रामावथ' आं एवारनेस कखौनो आं साया याकारि रांचिनि जेनेरेशननि अवस्था बिसि हामथाया ताबुकनि प्रेजेंट कारण आबुनि दायि सुदु किन्तु ओसेरायरकनो सिनि नों दुसरि खाइन गला आबुनि दायि जों अक्रा रकबो कारण जों फुनु मासे बर' नामते के फुनु गके जेखिनि तामु जेखिनि प्रग्राम गके सुआं नोंनि मोसालायजा काबो जोंनि एसेरावनो फुनु सेरावबो अटोमेटिकली फेक जानाय माने बर'बो आगि से मोबाइल गैनि जेरावबो ताबुक मोबाइलनि जुगाव के बर'खाय टेक्सटाइल डेभलपमेन्ट जात फेक नाय जात नाउ नों ताकताम खायनाय बांके आरो बिसिंसे बुनि दफा तो चिन दफानो सेकमानानि बागै सामुं चालगैन तो नियो कयटा दिके चिन दफानो अटैक खाइतों आबो जों बुजिब्ले हाके सर बेलेके हामबाय नों ओ फंखौ संसाराव जरारि मानि बागै हामबाय नोनबो हेपी ट्रिं हेपी ट्रिं सर हामबाय खोनाबाय ना तावके बुकसं बतम साका बेलेके नांगुमानि कक साका बो हाय माया गनां त्रिपुरा हानि बागै बो गोबांमा सामुं खाइ दंगो बो कुनु मीडिया रगो फायाफानो बिनि बिसिं सामुं खाइजागै दंगो अबो हाय बिनि जे ककनि मते सिजागो हाके सुं नुगुबो दंगो बो तो किजा जुदा सिनि त्रिपुरा सानि बागै न फानि बागै बेलेके माया नांगै सामुं खायो हाके जे एकटनि बेपार बु साइखनारिका आबो दोते नंनाय जानुवारिनि बिसिंगनो एउ जे ड्राग्स नंलाय माने आबो जतनो अवेयरनेस खाइदिन सावो जतो चैनल चालु तनाय रील्स खाइने फानुं तो ब्लॉग खाइने फानुं तो मीडिया रगो जे कोनो बनो एडवर्टाइज हाके जतनो नारक दी जतो मीडिया चैनल रगो बनो कयका ए आंबो ऑलरेडी ओ ड्राग्स नो बेलायखेनो साक्लाय उपटिक न्यूज रगोनो ए ड्राग्स रक नामानि सिनि बरनि बागै बेलाय चाया अबनो बो साइखनारिका बो सब समय नो अबो बेलायके इम्पोर्टेंट ड्राग्स नुमानि तै ऑगस्ट रक मानि बो मोट्टे एक मडिया बो सपोर्ट खाया नि साइखनारिका बिनि कगन सुराय रक साइमा खना आइका ताउकते बुक साउंड रक अ भिडियो हमजागै त हकाय लाइक सब्सक्राइब ते बेल आइकन किसा क्लिक खारिदि काहाम तंगदि सुस्त तंगदि जत्तो ननो खुलुम बायका